पेटिकट केन्सारनिफ्राय सांग्रां जा। आइजोफोरा ड्रेस गाननाय समाव जानजियाव गोरा खानायनिफ्राय जानो हागौ पेटिकट केन्सार। पेटिकट गाननायाव सांग्रांथि होदों माखासे मानि देहा फाहामगिरि डक्टर बिथांमोना। आइजोफोरा पेटिकट गाननायाव बे खौरांखौ नायनायनिफ्राय सांग्राङै गानदो आरो जोंनि बे खौरांखौबो आबुङै खोनासंना ला। आरो बे खौराङानो जाबाय जाय आइजोफोरा पेटिकट गानो बिथांमोननि थाखाय मा बे पेटिकट केन्सारआ माबोरै जानो हागौ आइजोफोरा पेटिकट गानग्रा केन्सार। नोंथांमोना मिन्थिगौदि बांसिनै सादा, बिरि, सिगारेट, जौ लोंग्रा केन्सार बेरामा जायो होनना, लोगोसे गोबां गुबुन गुबुन जाहोननि थाखाय गिथावना केन्सारआ जायो होनना। नाथाय बे बाराव डक्टरफोरा गोदानै हमनो हादों आइजोफोरनाव पेटिकट केन्सार आरो बे केन्सारानो जायो पेटिकट गाननायनिफ्राय। गोबां जायगायाव आइजोफोरा पेटिकट एबा दख'नाफोरखौ टाइट एबा गोराथार खालामनानै गाननायनिफ्राय आइजोफोरनिफ्राय पेटिकट केन्सार एबा बिगुरनि केन्सार हमनो हादों। बेखायनो माखासे मानि देहा फाहामगिरि डक्टरफोरा आइजोफोरखौ पेटिकटखौ गोरा एबा टाइट गाननायनिफ्राय सांग्रांथि होनायखौ माखासे सुलुंनिफ्राय मोननाय जादों।